खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबारि आन्सलिक बाथौ सिबिसालियाव थांनाय मैयानि मोनायाव सिनाय मोनै दुथांफ्रा दरजाखौ एरख'नानै सिबिसालिनि सिङाव थानाय सना, रुफा, रांखावरि बायदि माखासे मुवाफोरखौ खावनानै लांदों होननानै खौराङाव मोन्नाय जादों। बे सिखावखौ दासिमबो हमनो मोननाय जायाखै। बिनि थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। 64 नं. पानेरि समस्तियाव बि. पि. एफ. हानजायाव बिजाथि गसंनाय कर्ना कान्त सरगयारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव 80,000 भटजों देरहागोन होननानै बुङो एबा 80,000 भट लानानै बिथाङा देरहासार जागोन होननानै बुंदों। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव जानो गोनां स्पिकारपतिनि थाखाय फैगौ 18 मार्चआव फैगोन। खौराङाव मोन्नाय बायदिब्ला बिथाङा 18 मार्चआव बर'फोरनि मोनसे सुबुंगमा, 20 मार्चआव सुबुं मोनसे रेली आरो 21 मार्चआव बाहागो लागोन। मख'जाथाव दि बिथाङा बावैसो सिगां आसामाव माखासे बिथांखिनि सायाव लानानै आसामाव दावबायफैबाय थादोंमोन आरो माखासे बिथांखिनि थाखाय बिथाङा फैगौ 18 मार्चआव फैगोन। बिथाङा आसामाव फैबावगोन खेबसेबाव। जाय बिजाथिया बि. टि. आर. गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोख्रों थांखि लागोन बेफोर बायदि राजखान्थि हान्जाखौ दुलाराय बर' फौजा आफादआ मदद होगोन होननानै बुंदों आरो बे बाथ्राखौ बुंदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बे बाथ्राखौ बुंनानै होदों।